Hello everyone. जोंनि बर' हारिनि मानगोनां जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगो नोंथांमोन मैयानि दिनाव जि घटना जादों बे आंनि मोनसे बिराद देरसिन जिउनि मोनदांफेरै जाथाय जाना थांबाय। एसेबां गिदिर एक्सिडेन्ट more than 8 times कारा बेलथायदों more than 8 times। जेब्ला गारिनि सिङाव आं बै जाथाय जानाय समाव दंमोन आंसो मिथिगौ आं फिलिंखौ बोरै मोनदों। नाथाय जि गारिनि कन्डिसन नाथाय जि लामाफोरखौ गारिया सौसिनानै थांदों दंफांखौ बुखुनानै थांदों लामायाव जे गायना दोननाय प्लेटखौ बुखुनानै थांदों एफा गिदिर गिदिर रडखौ बैफोरखौ नायोब्ला जों बासिनाया बिराद गोब्राब आरो लोगोसे गारिखौ जुदि नायोब्ला मोनफ्रोमथिंबो बेलथायदों ओरै साफ्रेनाय बेखौ जों नायोब्ला जोङो बासिनाया एसे गोब्राब आरो खाथिनि जि मानसि रायजो राजाफोरा जोंनि बे एक्सिडेन्ट जानायखौ नुहुरनानै फैनानै बुंफैदों गारिया एसेबां गिदिंबाय अब्लाबो नोंसोरो जेबो जायाखै। बे एसे गोमोथाव। दा आं थांदोंमोन गुवाहाटी। दा आंहा सासे लोगो दङ बै लोगोखौ आंहा मेगनाव एसे प्रब्लेम जायो हर समावहाय गारि सालायनायावहाय आरो लोगोसे बै प्रब्लेमनि थाखाय आङो लोगो सायख'ना लादों। आं बेखौ सम सम आं बहाबा गोजान थाङोब्ला आं बेखौ लाना थाङो आरो बिनि गेजेराव खामानि मावनो थाङोब्ला आरोना आरो बिथाङाबो आंजों ओंखारलांफायो। स' बेबायदिनो मैयाबो मोनसे सिडिउल जादोंमोन जोंहा आरो बेयावनो आं आरायथा बिदिनो थिनथासोनिफ्राय ओंखारलांदोंमोन। ओमफ्राय बिनि उनावहाय आं बिथांखौ पिकआप खालामदोंमोन। पिकआप खालामखांनायनि उनावहाय जोङो थांबाय गोबां मोजाङैनो मोजाङै जि रायज्लाय रायज्लाय थांबाय। थांनानै गेजेर खन्द' जेब्ला जोङो नलबारि मोनो नलबारि जे मोननैसो सममोन नामा बे समावनो बिथाङा इउरिन खालामदोंमोन आरो माने पेसाब खालामदोंमोन। आं ओंखारासै बारु आं ओंखारैखाय दा बिनि उनाव बिनिनि उनावनो दसेनि उनाव 5:15सो जागोन टाइमा एक्जेक्ट टाइमा 5:15सो जागोन। मैयाथ' आं नोंथांनि सिगाङाव फुल डिटेल्स खोन्थानो हायासै मानो होनबा गारिया ओरै सेस थेर बेथेर जाजोब्बाय। सेस गारिया फुरा नोंथांमोना नुखादों भिडिअनि दारै गारिया माबायदि हालोदाव दङ फुरा थेर बेथेर जाजोब्बाय। आरो बेखौनो लानानै बिपिएफनि माखासे आइटिसेलफ्रा गोबां माखासे पस्ट होदों आरो कमेन्ट होदों। स' जिउनि जि जोबथा सम सासे मानसिया बेनिफ्राय ओंखारबोदों बै सोद्रोमाखौबो पलिटिक्स खालामो जों बेखौ खालि बिपिएफ दोलोनि गेजेरावल' नुनो मोनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन। स' बेनो मोनसे फोरमान बिथांमोनहा आइ लाभ बिपिएफ होननाय मोनसे फेसबुक पेजाव आंखौ जौ लोंनानै जुमाय लोंनानै बा जौ लोंनानै आंखौ मा होनदों गारि सालायदों। आं जौखौनो लोङा। दिनै आङो मा होनदों गारिखौनो सालायाखैबा माबोरै बिथांमोना आंखौ गारि सालायदों होनना बुंगोन। दा आङो लोगो लाना थांफादोंमोन बे गारि सालायदोंमोन। दा बे गारि सालायनायावहाय बे आउट अफ कन्ट्रल जाबाय। दा बिथांनि बुंनाय हिसाबै माने बिथाङा मोनसे जे दङ ना कार्टुनाबो दंखायो ना कार्टन बेखौ नुदोंमोन बिथाङा। दा उन्दुलांदों ना मादोंमोन मेगना मेसेबलांदों ना मादोंमोन जे गोजाननिफ्राय नुहुरस्लाबासै बे बिथाङा हमस्लाबनो हायासै माने बेखौ। दा बे मा जाहैबाय दा बै जे नानि कार्टन बै नानि कार्टुनखौ गोजाननिफ्राय नुहुरबाय बियो बा खाथिनिफ्राय नुहुरबाय बेखौ हरखाब बिथाङा बे मा खालामबाय ड्राइभखौ डाइरेक्सनखौ सोलायबाय आरो 100+ गोजौआव थांदोंमोन जानांगौ खिजान आंथ' बिनि गारि सालायनायनि जे स्पिड बेखौथ' आङो नायासै। दा बे जेब्ला जाथाय जाबाय अब्ला आङो खर'खौ हमनानै खर'आ जेरावबो दानांथों होननानै दै हमथुमनानै आङो थाबाय थिगसे आं फानफ्रबना थादों दै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। आरो बेलुना सापर्ट होदों बेवहाय आथिंखौ आङो बोखोदों ओरै हमख्रुबदों ओमफ्राय बिनि गेजेराव ओरै खर'खौ ओरै खालामदों जाहाथे आंनियाव खर'आ आंना बासायो। ओमफ्राय बिनि गेजेराव आथिंखौ ओरै हमथुमना थादों आं माने एकदमबारे फुरा बेबायदि। ओमफ्राय बिनि गेजेराव आंखौ बेला बासायदों। आं सिट बेल्ट गानदोंमोन। एलवेस
सिट बेल्ट गाननानै गारि सालाय, अलवेज सिट बेल्ट गाननानै गारियाव गाखो। सिट बेल्टआ नोंखौ बासायो आरो सिट बेल्ट गानाबा नोंनि बे एयार बेगआ खुलिनो नागिरा सिट बेल्ट गानाबा। स' बिनिखायनो सिट बेल्ट गान अलवेज। दा बेबायदिनो 5:10 जेब्ला बियो बे थार्मकल नानि बे बक्सखौ नुयो अब्ला बियो लेफ्ट साइडथिंजाय मा होनदों डाइभारजनखौ लायो। जेब्ला लेफ्ट साइडथिंजाय जेब्ला बिथाङा गारिखौ लाङो अब्ला लेफ्ट साइडआव गारि मोनसे ट्राक लाखिनानै दंखायो। बिथांमोना लाखिना थादों। एक्चुअलि बेबायदि लाखिनानै दोननो मोना लामायावहाय। बेयो मोनसे आयेन कानुननि मोनसे माने पलिसिखौ सिफायनाय। मानो होनबा बिथांनि थाखायनो जोङो बेबायदि जानो गोनां जादों बेथ' मोनसे अभियासलि बाथ्राखा। बिथाङाव जों एक्सिडेन्ट जाजानो गिनानैनो बेखौ जों ओरै दानबाय। दा बिनिखायनो बे मा होनो गेजेराव जे थानाय डिभिडेन्ड नैबे बुस्थुखौ सौग्रावहैनानै स्पिडमोन नालाय दा गारिया एकदम फुरा बेलथायबाय आरो उल्थां फाल्थां ओरै एकदम ओरै। दा जाय लामायाव जोङो एक्सिडेन्ट जादों जोङो गुवाहाटि फारसे आवगायलांनाय गारिया एक्सिडेन्ट जायै बेलथायनानै रङिया टु क'क्राझार फैनायनि लामानि साइडथिंजाय जेराव नों जुदि माब्लाबा सम हासुनो ओंखारोब्ला बे समाव नों गारिखौ पार्किं खालामनानै नों हासुयो थिग बेबायदिनो एक्जेक्ट गारिखौ पार्किं खालामनानै दोननाय बायदि बेयाव थाहैबाय आरो। जेनेबा सोरबा थिखांनानै जोंखौ बेयाव जब दोनहैदों। स' इसोर दं। इसोरा मा होनदों माखासे बिथिङावहाय बिथाङा जोंखौ बासायबाय। दादि मैयानि जि गिदिर खामानि जे जाथाय जालांबाय बे जाथायावहाय इसोरा जे बासायबाय बिनि थाखाय आं इसोरखौ खोब मोजाङै बाख्नायो। दा बिथांनि जि मा होनदों जोंखौ बासायनाय बे जोंनि जिउ मोनफिननायजों समान। जों गोदान जोनोम जानायजों समान। दा बेखौ लानानै खायसे सोद्रोमाफ्रा आंखौ बुंदों ओरैबायदि माने जुमाय लोंनानै मानानै गारि सालायदों मालायदों होननानै। दा दिनै आं गारिखौनो सालायाखैबा नङा होमबा? दा नों मा बुंनो हागोन जे आं गारि सालायब्ला बेबायदि जागौमोन होननानै नङा होमबा? दा बिराद गोबां खोथा थायो। दा एक्सिडेन्ट जानाया सोरखौ मा बुंनो हानो? रावखौबो जों जेबो बुंनो हाया जे एक्सिडेन्ट जायाबो होनना बुंनो हाया मानो एक्सिडेन्ट जानांगौबो होननो हाया। दा दिनै बिथाङा सालायदोंमोन दा मेगना मेख्रेबफ्लांदों ना उन्दुनो ओंखारफ्लांदों ना मानो बा बियो बेखौ गिदिंस्लाबनो हायासै स्पिडनि थाखाय। स' बियो बिथाङासो मिथिगौ मानो होनबा बिथाङासो सालायदों नालाय। आं गाखोदों आं थांबाय थादों दा हरखाबनो ओरै खालामबाय नों बबाव कन्ट्रल थानो हानो हाखाया। दा बेखौ ओरै फारसे ओरै खालामाबाबो सिगाङाव जि दङ बेखौ सौग्रावजानो गिनांगौ आरो फारसेथिं जि गारि ट्राक दङ बेखौबो आरो नों राइट साइडजों आरो लांफिनाबा नङाबा ट्राकआव सौग्रावजानो गिनांगौ। दा बेयावनो गारिया स्पिडजों जाबजों ओरै आउट अफ कन्ट्रल जाबाय। स' बेयावनो बे डाइभारजन मोनसे लामानि दङ बेयावहाय सौग्रावनानै जोङो बेलथायलांबाय। दंफाङाबो बिराद गिदिर दंफाङाबो रोदा सोदा गुलायलायबाय आरो बिनि गेजेराव साइनबर्ड मोनसे स्टेन्ड मोनसे थानाय बे जुदि जोंनि बिखायाव थ्रोब हाबनायमोनब्ला मा जागौमोन? नाथाय इसोर दं होननानै बेखौ आं फोथायो। दा इसोरा बे जि जानो गोनां माखासे फिसा फिनलु बेयावहाय थानाय बैफोरो जोंनियाव जेबो हाबासै। लोगोसे ओरै रङिया टु क'क्राझार साइडथिंजाय फैबाय थानाय गारि लामा बेजों जेबो ट्राकबो फैसनासै बेलेग कारबो फैसनासै। सापस हमना ला बेखौ बारनाय समाव गुबुन मोनसे ट्राक आरो कार जुदि फैना होयोमोनब्ला जोंखौ जुदि ओरै टाक्कार खालामोमोनब्ला जोंथ' बेयावनो थेर बेथेरखामोन गेब्लेखाबायमोन। आंथ' सोरगोआव दंमोन मिथिबाय। आं आत्मा जानानै नायबाय थागौमोन आरो बड'लेण्डआव मा जादों मा जायाखै बेखौ आत्मा जानानै मिथिबायना। स' बिदिनो जानांगौदां माबा मोनसे जे प्रकास नोंहा जिउआ दाबो थांनायनि सम गैया। बड'लेण्डनि रायजोजों संसार जानांगौनि सम दं। बेबायदि मोनसे मेसेज दां नङा होमबा? स' बिनि थाखायनो दिनै इसोरा आंखौ बासायबाय। दा दिनै एसेबां साननांगौनि बाथ्रा गैया। जाथाय जानोब्ला मा समाव जाथाय जायो रावबो सानस्लाबनो हाया। सोरबा चिफ मिनिस्टार होन सोरबा प्राइम मिनिस्टार होन नङा होमबा? रावबो हमथानो हाया। जुदि जानांगौब्लाथाय इसोरनि जुदि लिला दङब्ला आरो जुदि इसोरा गोसो गैयाब्ला हाजार नों गारियाव बेलथाय हाजार नों गुलिजों सिलाइजों गावजा माने अब्ला नोंनाव गुलिया बेजों सिट थांगोन ओरै जखम जानो हागौ अब्लाबो नों थैनाय नङा जुदि इसोरा गोसो गैयाब्ला आरोना। थ' आं बेयावनो नुबाय इसोरा आंनो सम होबावदों
रायजोनि थाखाय खामानि मावनो बा निजेनि खुद डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो आरो बिनि थाखाय आं गोबां मोजाङै साबायखर बावबाय इसोरनिसिम अबंलावरिनिसिम आरो रायजो राजानि बोर सारस्रिनाय जे आं एसे एनै मोजां खामानि मावफ्लांबायदोंमोनदां सिगांफ्राव आरो बैफोरनि बोरफ्रानो आंनियाव थानानै दिनै बे मोनसे सिल बायदि प्रटेक्टर बायदि जानानै थाबाय दा बिपिएफनि आइटिसेलखौलाय माथो बुंनो रायजो राजा बिथांमोनाथ' आंखौ बुंखागोनखा बिथाङा बायदिसिना बुंनायनि थाखाय दा बेखौ बाथ्राखौ नों सापस हमना ला दा हाग्रामा महिलारि बेबायदि एक्सिडेन्ट जायोब्ला जों माबा मोनसे बुंसै नामा बिथाङा फाब खामानि मावनायनि थाखाय बिदि जादों मादों होननानै होमबा आंखौ बुंदों जेला अब्ला सानसे समावथ' सोरबा सासे सोरबा बिपिएफनिफ्रायबो माबा मोनसे सोरबाथ' जागोन अब्ला बै समाव बिथांखौ बुंनांगोन नङा होमबा बिदि नङा स' एक्सिडेन्ट बुस्थुआ दिनै हमना ला दा आंथ' सालायाखैना बेवहाय आंथ' गारिखौ सालायाखैमोन नङा होमबा आंनावथ' कन्ट्रला गैया स' माब्रै बेखौ मामसावनानै बायदिसिना बुंनो हायो बिपिएफनि आइटिसेलफ्रा दा बिपिएफआ बेनो बेनिखायनोथ' रायजो राजाफ्रा गुगादोंना बेनिखायनोथ' खाम्फा बरगयारि सार बिथाङाबो गुगानो गोनां जाबाय बिथांमोननि उदखारिनि थाखाय बिनिखायनोथ' चन्दन ब्रह्म सारमोन बायदिया बुजिनानै गुगानो गोनां जाबाय बिनिखायनोथ' गोबां रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ नागार सालाकाथिमानि सेंग्राफ्रा इयुथ सेंग्राफ्रा ओंखारनानै देग्लाय सालाकाथिखौ देरहाहोनो थाखाय नाजादों सालाकाथियावथ' 100% देरहागोन होननानै मिजिं नुदों मानि थाखाय बिकज बैफोरबायदि उदखारिनि थाखायनो जे माखासे जाय बुस्थुखौ बुंथावा बेखौ बुंनानै होयो थब्लंनो आरो जाय बुस्थुखौ रायजोनि थाखाय बेनिफिट बेखौ मावा बेबायदि आरो माने दा बैफोर बेसादखौ आं बुंदों बेनिखायनो बिसोरहा बेखौ खर'आव साना दङ आरो बिनि गेजेराव बिथांमोनहा बेखौ दुखु मोनना दङ नाथाय जे बेजों आरो एक्सिडेन्टजों रिलेटेड गैया थ' बिसिनि जि गोबां कर्मचारिफोर बिथांमोननि गोबां कर्मचारिफ्रा गोबां एक्सिडेन्ट जाबाय होमबा बिथांमोनखौ बेबायदिजों रुजुयोब्ला अब्ला माबायदि मोनगोन नङा होमबा दा बे मोनसे आंनि पार्सनेल मोनसे जाथाय जाबाय आरो बेनि गेजेराव आङो थैनायनिफ्राय जे थांखांनानै फैफिनबाय जिउ गोदान जे मोनफिनबाय बे मोनसे आंनि थाखाय माने मोनसे अपरचुनिटि आरोना इसोरनि मोनसे अपरचुनिटि जे आङो रायजोनि थाखाय मोजां आरो खामानि मावनो नाजा आरो बिनि गेजेराव माबा मोनसे गिदिर एक्सिडेन्ट जानो गोनाङाव नोंखौ दानो लांथ'वा सम दंबावो नोंहा रायजोनि थाखाय खामानि मावनो बा संसार जाबावनो बुहुमाव नङा होमबा न'खरखौ नायलांनो सम दङ नङा होमबा दानो नों थांनो सम गैथ'वा बिदि जादों जा इसोरा अबंलावरिया स' बिनिखायनो दिनै आङो बेबायदि नोंथांमोनजों लाइभ खालामनो हानाय केपासिटियाव थादों गारिनि जुदि माबाखौ नायोब्लाथ' आङो माबा मोनसे नङा माबा मोनसे खुनि जानायनि लेभेलाव खाथारमोन आखायानो बायनाय आथिङानो बायनाय माने खर'आनो माबा मोनसे जानाय ओरै आथिङानो माबा मोनसे जानाय लोरिनाय मानाय बेबायदि लेभेलनिनो एक्सिडेन्टमोन आरो बियो नाथाय इसोर दं आरोना इसोरा आंनि फोरलेबसेबो आथिंखौ जखम खालामाखै आंनि मोदोमखौ जेबो जखम खालामाखै जास्ट एसे बे जोङो बहाबा बारियाव थाङोब्ला सोरनिबा बारियाव जोङो मा होनदों आमसुवायावहाय थाइजौ खावहैनानै बा माबा मोनसे खान्थाल खावनानै जानायाव जे ओमफ्राय होसो जानायाव जे बहाबा सुफ्रा ओरै ज्रिद नांनानै जे दोलानाय बेबायदि सिस्टेम जाबाय आरो माने नायदो बेबायदि सिस्टेम नंगौना नङा बेबायदि ना दोलानानै एकदमबारे बा आमसुवायावहाय जेनेबा थाइजौ खान्थाल माने नालेंखर खावनानै मानानै ओरै दुद्रुनायाव नङा होमबा थिग बेबायदि जखम खालामबाय आरो माने बेबायदि जखम जाबाय आरो माने बे ग्लास एसे एनै गावदों बै ग्लासआ थाक नांनाय लोगो गावस्राबाय नालाय स' बेयो एसे हुब्रिलांबाय आरो मिथिबायना स' बे नांबाय आरो दा खर'नि बेलायाव बुङोब्ला खर'आ मस्टलि प्रटेक्टेड जानानै दङ दा मानो होनब्ला इसोरा मिथिसै बे बोरै पसिबोल एफा गारिया बेलथायबाय जास्ट नैबे जरावलाय एसे आरो बेबो नै सेमबायबो नै सिटि स्केन खालामदों आरो सिटि स्केन खालामनायावहाय जेबो मोनासै नर्मेलैनो दं माने एकदमबारे सन्जित रामसियारि गारिनि बिफाया सोर व्हाट दा नाय एसे आपग्रेड जानो सोलों फंबाय मिथिबायना एसेबां उन्दै गथ' नंला नोङो एसे आपग्रेड जानो सोलों माने संसारा बिदिजों सोलिया संसारा बिदिजों सोलिया जि मोनसे जाथाय जाना थांदों बे जाथाया दासिमबो आं बुङा बे आंनि रं होननानै आं दासिमबो बुंखाया बिफानि सिबानि खोथा गैया बेवहाय फाउन्डारनि मिनिङा मा बेखौ नों बुजिना लादो इनभेनसननि मिनिङा मा
दा नोंसो बर' रावाव नोंखौ चार्लेस बाबेजआ मा दिरुनदोंमोन होनना बुङोब्ला इनभेन्टेसन नङा होमबा? बे माबा मोनसेथ' डिस्कभार खालामदोंमोन नङा होमबा? फाउन्डिं खालामदोंमोन। दा बे सिस्टेमै जुदि नों बाथ्राखौ बुजियाब्ला आरो बिगुमा होननायनि बाथ्राखौ बुजियाब्ला नोङो ससियेल मिडियायावहाय बेबायदि कमेन्ट खालामनानै आरो डन्ट कमेन्ट लाइक दिस। इसिबां जाम्बा जानो नाङा। इसिबां उन्दै गथ' नङा नोङो हो। एकदम नोङो नोंनि माइन्डसेटआ बिराद गाज्रि। एकदम इउ आर डाउन एकदम डाइरेक्ट बुंखायो आं। इउ आर डाउन एकदम। नोंनि साननाय हनाय थट्स एन्ड नलेज बिराद फिसा एकदमबारे ब्रड जानो रोङाखै नोङो गावखौनो एक्सपेन्ड खालामनो रोङाखै नोङो। एकदमबारे गोबा नलेज दं नोंनाव। ओरै बोबानो फिट थांनाय नोङो। मिथियोना? ओरै खालामबाय फिट। So don't say like this. Okay? Don't comment like this. Something like that you are crazy man. नों सासे जाम्बा स्टाइल फुलिश पार्सन एकदमबारे। Don't comment like this. बे समावहाय हा निर्मली दैमारी कंग्रेचुलेसन ब्रादार गोदान जिउ मोनफिननायनि बाट बिपिएफ इउपिपिएलनि कन्ट्रोभार्सि दा खालाम प्लिज। नाय इट्स नट कन्ट्रोभार्सि। बिथांमोना आंनि सायावहाय माखासे पस्ट होनानै लिरोब्ला I should reply that. It is important that मानो होनबा जुदि आं दिनै रिप्लाइ खालामाब्ला आं जुदि आंखौ गावखौनो गाव प्रटेक्ट खालामाबा आंखौ प्रटेक्ट खालामग्रा सोर दं? आंनि थाखाय सोरबा गसंनानै आंनि थाखाय सोरबा बुंग्रा थागोन ना? गावखौ गावनो प्रटेक्ट खालामनांगौ। गावनि संसारखौ गावनो दैदेननांगौ। गावनि न'खरखौ गावनो दैदेननांगौ। नोंनि न'खर नोंनि संसार जानायखौ गुबुना नायनानै गाज्रि जादोंब्ला नोंनि गाज्रि जि एसे एनै दङ बेखौ बुङै बुङै बे संसार जागोन। नाथाय नोंनि सायाव गसंनानै थागोन रावबो गैया बेवहाय। You have to stand yourself. You have to stand by yourself. गावखौनो गाव स्ट्रङै गसंनानै थानांगौआ नों खुद रावबो नङा। So that's why I should reply that. Why I should not? नों बुंबाथ' जानाय नङा नानि। हायना बसुमतारी God bless you फंबाय इसोरा नोंनि मोजां खालामथों। थेंक इउ स' माच आब' इसोरनाव बोर बिनानै होनायनि थाखाय। पानिक इसोरा नोंजों सापर्ट दं ब्र'। थेंक इउ स' माच। I believe that. Trust आङो फोथायो। बिनिखायनोथ' आं दिनै नोंथांमोनजों बेबायदि लाइभ खालामनो हादों। आं बिनिखायनोथ' नोंथांमोनजों दिनैहाय सुखु दुखुनि बाथ्राखौ रायज्लायनो हादों। आरो आं नोंथांमोनजों एबारनिफ्राय लाइभ जि रायज्लायनांगौ गोनांथि बाथ्रा सिगाङाव जेरै नोंसोरजों आं टाच थायोमोन बेबायदि आङो टाचआव थाबाय थागोन आरो रायज्लायबाय थागोन। जोङो इन्जय खालामगोन, खामानि मावगोन हा। स' नट अनलि पलिटिक्स रायजोनि थाखाय खामानि मावनाया पलिटिक्सनिल' बाथ्रा नङा। जों पलिटिक्सनि दारै नों जुदि रायजोनि थाखाय खामानि मोजां मावनो हादोंब्ला I will take the politics नङा होमबा? जुदि पलिटिक्सनि दारै आं जुदि रायजो राजानि मोजां खामानि मावनो हादोंब्ला पलिटिक्सखौ आं सापर्ट होगोन। पलिटिक्सनि दारै आं जुदि सोरनिबा गामिखौ न'खरखौ रायजोखौ आं जुदि मोजां खालामनानै होनो हादोंब्ला अब्ला आं पलिटिक्सखौ मानो गारनो? पलिटिक्सखौ आं सापर्ट खालामगोन। जाय पार्टिया मोजां खामानि मावदों रायजोनि थाखाय, नोंनि गामिनि थाखाय, नोंनि जायगानि थाखाय, बिटिआरनि बा बड'लेण्डनि फिउचारनि थाखाय। मा बाथ्रा बेलाय? एसेबां गोबावसिम गारिखौ पार्किं बेबायदि माने साइडआवहाय उन्दुनानै थानायनि नङा। नों जुदि माबा मोनसे हासुनो थाखाय पेसाब खालामनो थाखाय दोननो गोसो जादोंब्ला बेखौ नोङो दोननो हायो। खिन्थु नों जुदि उन्दुनो थाखायब्ला नोङो एसे माने लाइट माखासे ओरै माने गारिया गाज्रि जादोंब्ला नोङो बेनि आगोलाव माबा मोनसे नोङो दंफांफोर होनानै आरो माखासे माबा गोजानाव जोंख्लाब जोंख्लिब बिदि बायदि बुस्थुखौ लाखिनानै दोननांगौ आरो बिदि दोनाखैना बिदि। स' बेनो आरोना। पनिक बसुमतारी ब्र' नों मा जायगायाव बेबायदि जाया? आंबो
नै गुवाहाटीयाव थांनो ड्राइभ खालामगासिनो दं। प्रनिता रेस्टुरेन्ट बारनानै जास्ट 1 किल'मिटार बारबानो नोङो फकास खालामबाय था, नोजोर होबाय था। बबे जायगायाव राइट साइडथिं जायो आरोना, राइट साइडथिं नायबाय था, नोजोर होबाय था। अब्लानो नोङो मोनगोन आरो। नङाबा नों मा खालाम, सनामति सक होननानै नों मोनसे गुगोलाव नोङो माबा खालाम, गुगोलाव मोनसे नोङो माबा खालाम, सार्च खालाम आरो बे सनामति सक मोननाय लोगो लोगो नों राइट साइडथिं लासै लासै नायजोबो। अब्लानो नों नुगोन बेवहाय दंफां बुजोबनाय, ओमफ्राय बिनि गेजेराव बै बे प्लाइबर्ड बेखौ बुनाय, आसरित बेबायदि आरो माने बिराद सानथावनांगौ आरो। नाथाय नैबे जेराव एसे बे ब्लेड माबाया ग्लासनि माबाया गावनाय एसे माबाया, सिगांनि ग्लासआ गावदोंब्लाबो बेबायदि थेर बेथेर जायासै आरो इसोरनि अननायाव बेबायदि आरो। अके, थेंकिउ होनदों NM King, गड ब्लेस इउ दादा, नोंदि जेबो जायासै, थेंक इउ सो माच, थेंक इउ। स' थेंक इउ सो माच, आं बेखौनो नोंथांनि सिगाङावहाय बुंनो थाखाय फैदोंमोन। स' लाइक खालामबानो जाबाय। गड ब्लेस इउ आदा, इसोरा नोंजों अराय सम दं। इसोरा बयजोंबो मोजाङै थायो, बयखौबो अनो। नों जुदि मोजां हाबा खामानि मावोब्ला माबा मोनसे गिदिर बिपद जायोब्लाबो बेवहाय नोंखौ बासायनो फैयो इसोरा। स' जोंखौ बेबायदिनो इसोरा बासायफैदों, बिनि थाखायनो बेबायदि जादों दा। दिनै बिनिखायनो एसेबो माखासे जि गोब्राब जखम जानांगौमोन, बे जखम जानायनिफ्राय मा होनो बासिबाय। सानसु क्रिएसन बबे जायगायाव जानाय, मा होनदों, प्रनिता रेस्टुरेन्ट जि दङ बेखौ बारनानै 1 किल'मिटारसो बारखांनायनि उनाव नोङो थाल लाबाय थालांबानो सनामति सक होननाय जायगायाव जादों आरो। माने थाल लालांबाय थाबानो मोनगोन आरो। अके दे ब्र, गड ब्लेस इउ। आं थांग्रोनि, अके, हेपि जार्नि ब्रादार, थेंक इउ सो माच। एसे मोजां केमेरा बायनांगोन, क्लियार नुवाखै खोमादां केमेराया ना? मबाइलाथ' नै सोरबा गोबां फन हरदों, फनखौ हमनो हायिनि थाखाय गाज्रि जामोन। ओमफ्राय नैबे मोनसे मबाइलाव नाम्बार, बे मोनसे मबाइलनि सिमा नोंसिनाव नाम्बारा गैगोना गैया आं बेखौ मिथिया, जाय कल खालामदोंमोन, आइ एम सरि। नैबेयाव कल खालामनायखौ आं नुवाबो आरो रिसिभबो खालामनो हाया। बोरै खालामनो, मायाव सेरनो, नुवानो, आरो नों बिथिंजायबोथ' जाखायानो। आरो नैबे मोनसेयाव बे नाम्बारा गैगोना गैया मिथिया, बेयाव आं जेसेबांखिनि कल खालामदों आं बिनिखौ रिसिभ खालामजोबदों, आरो नैबेयाव कल खालामनायखौ आङो रिसिभ खालामनो हायासै नुयिनि थाखाय। आरो गोबां बुंनांगौ बाथ्रा दङ। ओमफ्राय आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों, बिनि दारैनो देहानि बाथ्रायाव BPF आरो UPPL बिदि पलिटिक्सबो ओंखारलायलांबाय खोथाया बाथ्राया, मानो होनबा कमेन्ट खालामग्राफ्राबो जोबा नालाय। आरो बिनि गेजेराव आरो आंबो बुंनानै होबाय, मानो होनबा बिसोरो जि बुंनाय राव बेखौ आंबो बुंनानै शेयार खालामना होबाय। आं मोखांबो सुवाखै, मोखां सुवालासिनो डाइरेक्ट लाइभ फैदों, जे आं रायजो राजाफ्रा, आंखौ मोजां मोनग्राफ्रा आंनि कन्डिसनखौथ' नायनो लुबैदों खोमादां। स' बिनिखायनो आङो मोखां सुवालासिनो लोगो लोगो सिखारनानै आङो लाइभ फैबाय, आरो नोंथांमोननि सिगाङाव आं नुजाबाय, आरो आङो नोंथांमोनजों नुजानानै, नोंथांमोनजों रायज्लायनानै आंनि गोसोआ गोबां गोजोननाय मोनबाय। मिथिबायना, आङो आंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ गोबां मोजां मोनो। नाथाय बेवहाय जों समाजखौ दैदेननोब्ला, समाजखौ जोङो जौगाहोनोब्ला जोंनो पलिटिक्सनि सापर्टनि गोनांथि जायो। आरो बे पलिटिक्सनि सापर्टनि गोनांथियाव जाय पलिटिक्स पार्टिया समाजखौ मोजां खामानि मावो, जों बै पार्टिखौ जोङो सापर्ट खालामनो गोनां जायो। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, आङो सिगां समनिफ्रायनो बुंबोदों, दिनै आङो नोंथांमोननि सिगाङावहाय बेखौ बुंबाय थागुलायनो गोनांथि गैया, जे मानगोनां प्रमद बर' सार आरो हाग्रामा महिलारि सारनि जि डिफारेन्स बेखौ नोंथांमोना नुगासिनो दं। आरो आं बेखौ दा बुंला दिनैनि बे माने आंनि जि मोनसे लाइफ माबायाव आरो। नाथाय आं नैबे मोनसे बाथ्राखौसो बुंनो सानदों, नोंथांमोना ट्रेडिंनि सोमोन्दै मोनथिगौ, नाथाय बेबायदि ट्रेडिं नङा जाय स्केम खालामनाय मानाय। नोंथांमोनहा मोनथिगौ शेयार मार्केटनि ट्रेडिं, बेफोरखौ नोंसोरो इउटुबाव नायै लाग्रो, बेफोरो मा बेसाद,
I will teach you. आं नोंसोरखौ फोरोंगोन आं नोंसोरखौ फोरोंगोन मोनसे मा होनदों मोनसे मा खालामगोन मोनसे सेसन खालामगोन आरो बै सेसननि दारै नोंथांमोना आंनियाव बेयाव फैनानै नोंथांमोनहा बेयाव सोलोंनो हागोन नाथाय नों जुदि रोंखानानै आंखौ कुइसन खालामनो मानो ओरै थोरै ओरै खालामनो गोसोबायदि हागोन नाथाय नों नेग्लेक्ट खालामनो होननानैबा दा फैखा आरो नेग्लेक्ट खालामनो होनोबा शेयार मार्केटाव रावबो बिफा जानो हाया आरो दिनैसिम रावबो ओंखारखायाखै नाथाय जोङो स्ट्रेटेजि पलिसि आरो आइडिया माखासे आरो फिउचार माखासे रिस्क एसे लानानै जों ट्रेडखौ खालामो बेवहाय खमैबो 30-25% 40% रिस्क थादेरगोन आरो बाकिया नोंनि जि मेहनत खालामनानै स्ट्रेटेजि बै बे पलिसिखौ बानायनानै नोङो ट्रेडखौ खालामगोन दा ट्रेडिंआ बै बे जे नोंसोर दाख्लै बावै जे भाइराल जानाय माबा 1000 सोबानो 2000 मोननाय 2000 सोबानो डाबल मोननाय क्र'र थाखा बे भाइराल जालायनाय बे नङा बेखौ बुङाखै बे जाबाय बेखौ गेम्बलसो होनखायो माने गेम्बलिं माने जुवा आरोना जुवा बे जुवा नङा स्टेट बैंक जाय एकाउन्टाव जाय बेंकआव नों फैसा दोनो बे स्टेट बेंकनि दारैनो जोङो बे स्टेट बेंकनिफ्रायनो जों फैसा खामायगोन एचडिएफसि बेंकनि स्टकनि दारैनो जोङो फैसा खामायगोन मानो होनबा जों बबे समावहाय इनभेस्ट खालामगोन बेखौ जों खालामगोन जों जयैनो आं नोंसोरखौ बोरैहाय एकाउन्टखौबो क्रिएट खालामो बोरैहाय ट्रेडखौ लायो बेसिक ट्रेनिंआव बेसेबां इनभेस्टमेन्ट खालामनांगौ I will guide everything. Yes, I can do it. But नों गावखौनो फोथायनांगोन आरो लोगोसे गोसो होनांगोन ओमफ्राय बिनि गेजेराव मेहनत खालामनांगोन आरो गावनि सायावबो भरसा थानांगोन गुबुननि सायाव डिपेन्डेन्ट जाना खुनु लाब गैया आं नोंनो आइडिया होगोन आं नोंनो बोरै खामानिखौ मावनांगौ बोरैहाय एनालाइज खालामनांगौ माबायदि खालामनांगौ I will everything I will guide that मिथिबायना बिनि उनाव नों बैखौहाय बोरैहाय मेनटेन खालामलांनांगौ बे नोंनि सायावसो गारिखौ जेरै इन्जिनियारा बानायना होयो सालायग्रायाथ' नोंसोना आं गारिखौ बानायना होगोन गारिखौ नों सालाय बेबायदि सिस्टेम आरो माने गारिखौ आं बानायना होगोन गारिखौ नों सालाय गारिखौ आं बायना होगोन नोंनो बिजनेसखौ नों खालाम नङा होमबा बेबायदि आरो माने स' आङो मेगनखौ नुहोगोन नोंसोरखौ आरो बोरैहाय खालामनांगौ आं बेखौ खोन्थागोन बोरैहाय खालामनांगौ आरो बिनिफ्राय नोङो दैलि 5,000, 10,000, 20,000, 30,000, 40,000. I just earned 2 lakhs from the gold trading. And it is not fake. It's true. It's सैथोखा. And you can do it. Why not? आं जुदि हायोब्ला नों मानो हाया? हायो नोंबो. आरो बे थगायनाय नङा. आङो अफेनलि बुंदों आरो आङो डाइरेक्ट नोंसिनियाव लाइभ बुंदों. It's not game. सोरबा थासनि पाट्टा बायदिसिना ओरै माबा गेम होस्लायस्लाय मोनसे नलेज आरजिनानै लाइफ टाइमनि थाखाय थाखा आरजिना लानो हानाय बै बे गेम नङा बियो बै बेबायदि नलेजखौसो आं होयो बैबायदि नलेजखौ आरो बे नलेजआ नंखाय सानोबा नोंसोर आंखौ लोगो हम आरो नोंसोरनो आङो सेसन होगोन सोलों मोजाङै A to Z जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला आंनो खोन्थाबानो जाबाय आरो बे माबा मोनसे ओरै बै थाखा लानानै खारनाय बिदि नङा नों हाजार जेसेबां गोबावसिम फैसासिम नों बाहायालासिनो थादों बै समसिम बेयाव बोसोराव जुदि फाइनान्सियेल इयार सेटेलमेन्ट जायोब्ला क्वार्टारलि सेटेलमेन्ट जायोब्ला नोंनि फैसा अट'मेटिक नोंनि बेंक एकाउन्टाव हाबना थागोन जुदि नों बाहायाखैब्ला आरो नों जुदि सापस हमना ला बे मबाइलनि दामा दा 1 लाख बे मबाइलनि दामा 1 लाख बा बे मबाइलनि दामा जुदि 1 लाखब्ला बे मबाइला उनावहाय बारायगोन नामा बेखौ नों फिउचारखौ नायनांगोन सापस बे दा जास्ट ओंखारदों बे मबाइलनि दामखौ आं 1 लाखआव दोनबाय आं कम्पानि आरोना माने आं कम्पानिनि अनार आरोना सापस बेनि आरोना सापस हमना ला आङो ओमफ्राय बेखौ आं मा खालामबाय रेटखौ दा आं बेखौ 1 लाखआव दोनबाय दा 1 लाखआ बे समाव दा एट प्रेजेन्ट समाव मामुलि होननानै सानना लाथ' आरो माने दा बेखौ मानसिफ्रा मडेल आरो बाहायनायखौ बिराद मोजां मोनबाय होमबा बेखौ आङो बिराद एनालाइज खालामबाय थिक खालामबाय आङो ग्राउन्ड जेसेबांखिनि माने रिपर्ट लानांगौमोन आं बेखौ रिपर्टखौ लाजोबबाय ओमफ्राय उनावहाय मा खालामबाय आं बेखौ 1.5 लाखआव फानबाय आङो 1.5 लाखआव देट मिन्स मा बै बे जे मालिकनि जे सस एन्ड बिचार साननाय आरो हनाय बे कम्पानिया शेयार मार्केटआव दङ दा बिनि रेटआ बारायलांगोन बेखौ आङो एनालाइज खालामनांसिगोन आं बेखौ साननांसिगोन आरो आं बिनि दारै आङो बेयाव इनभेस्ट खालामगोन
दा आङो बेखौ आङो 1.5 लाखसिम थांगोन होननानै मिथिबाय दानाबा आं बेखौ 1 लाख समावनो आं इनभेस्ट खालामबाय माबोरै इनभेस्ट खालामखो आं बै कम्पानियाव इनभेस्ट खालामो बै कम्पानियाव इनभेस्ट खालामबाय आङो बै कम्पानियाव इनभेस्ट खालामनाय लोगो लोगोनो नोंनि जे बे कम्पानिनि केपिटेला 1 crore बियो उनावहाय बियो मा जालांबाय डाबल जाबाय नालाय उनावहाय बियो मा जाबाय 2 crore जाहैबाय अब्ला नोङो 1 लाखआव बायदोंमोन माने 1 लाखआव इनभेस्ट खालामदोंमोन अब्ला नोङो मा जाबाय 50% 30% नों प्रफिट मोनबाय नों बे समाव नों बेखौ नों बोखारो ना मायो नों लं टार्म थाङो गोग्लैनायाथ' गोग्लैफिनगोन मालाबा समावथ' नोङो गोग्लैफिनखागोन आरो गोजौबो थांगोन सापस हमना लानाय जोंनि समाजाव जों गोबां नुयो खायसे सोद्रोमाफ्रा बिराद थाखा खामायो रां खामायो नाथाय उनावहाय मा जायो साइकेल सालायनानै जाफिननो गोनां जायो बा आबादारि मावनानै जाफिननो गोनां जायो बिजनेस खालामना जानो रोङा जायो बै फैसाखौ जोङो बाहाय ओरैनो उदां खालामनानै जानानै जोङो जि समाव बियो गानफब जोमफब बायदिसिना खालामनानै ओंखारनानै स्टाइल मारि खालामनानै बियो जादोंमोन उनावहाय जेब्ला फैसाया गैथे जायो अब्ला बै बे लेभेलाव ग्राउन्ड लेभेलाव फैफिनो आरो ओमफ्राय बियो बिनावहाय आलाय सिलाय जानो गोनां जायो आलाय सिलाय जानो गोनां जायो दा बैफोरखौनो जोङो प्रटेक्ट खालामनांगोन बैखौनो जोङो बोरैहाय जोङो प्रटेक्ट खालामनो हायो बै जाजासिम बै जे माने जाथायसिम जों बोरैहाय जायालासिनो थायो बैखौ जोङो नोजोर होनांगोन दा बिनिखायनो आङो मोनसे माने बाथ्राखौ बुंनो सानदों बेवहाय र' आं नोंनि सिगाङाव बुंगोन नों जुदि रोङोब्ला दैलि रिस्क एन्ड मेनेजमेन्ट मोजाङै नोजोर होनानै खालामोब्ला नों 1 लाख रांजों खिन्थु सिचुएसना मोजां जानांगोन माने सानफ्रामबो दैलि नोङो मोजां ट्रेड खालामनो थाखाय नोङो माखासे माने भलिउमबो आरो माने प्रिमियामबो मोना जायो स' बिनिखायनो नोङो बै बे बेसादखौ नोङो एभारेजाव माखासे बेसादखौ जों दोननो हाया बिनिखायनो मालाबा समाव नोङो जुदि दिनैनि दिनाव जुदि मैयानि दिनाव मैया 1000 पइन्ट थांदों 1100 गाहाम पइन्ट थांदों 70 थाखाया बेसेबां थांदों मिथिगौ 1400 गाहाम थांदों 70 रुपिसआव स' बै समाव ट्रेड खालामनो मोननांगौ हा बेबायदि सफैयोब्ला गेरेन्टि नोंनि 1 लाख राङा बेबायदि जायोबा 70 थाखाया जुदि सापस हमना ला आं हिसाब खालामना खोन्थानि नोंसोरनो बे नोंनि थाखाय इम्पर्टेन्ट आरो सबनिबो थाखाय इम्पर्टेन्ट आरो सोरथो खामायनो लुबैया रांखौ बयबो खामायनो गोसो जायो नाथाय मोजाङै खामाय गाज्रिजों नङा नलेजजों खामाय बे दुनिया सोलिगासिनो दं दिनै रिलायन्स इन्डास्ट्रि जि जिअ'फोरा बोरै खामायगासिनो दं जिअ'आव इनभेस्ट खालामो गोबां सोद्रोमाफ्रा इनभेस्ट खालामो नोंबो इनभेस्ट खालामनो हायो जिअ'आवहाय दा 1 लाख जेनेबा इन्टु 100 1000% होबाय आङो होमबा बेयाव 10 लाख मिथिबायना जोङो 10 लाख थाखा जोङो आरामसे बे मैयानि दिनाव जुदि जाफ्लांनायबा बिदि खामायनो हागौमोन 1 लाख जोंनो आरो बे गेलेनायबो नङा आरो आं नोंसिनि सिगाङाव जुदि लाइभ बेबायदि बुंनो हादोंब्ला सानना लादो आरो प्रकाशआ जाला माला बेबायदि लाइभ नंखाय बाथ्राफोरखौ आङो बुंखाया आरो प्रकाशआ बिदि बुंग्रा नङा जि रायजोनि थाखाय बेनिफिट रायजोनि थाखाय जि इम्पर्टेन्ट बेखौसो आं बुंगोन आरो नोंहा जुदि सोलोंनो गोसो दंब्ला you can learn from my side I will teach you everything step by step and you can earn from that आं बुङो 1 लाख रांजों नोङो 5000आ ओरैनो जास्ट 1 मिनिटबो नाङा नोङो 5000आ जुदि मोजां केन्डेलाव जुदि खेबसेनो मोजां केन्डेल जुदि नों थांगोन बायदि मोनबाय 1 लाखनि नों सेर बायबाय 500 क्वान्टिटि बायबाय 500 जास्ट 500आ ट्रेडिं खालामनायाव नोंनि 5 पइन्ट 10 पइन्ट बेयो 20 पइन्ट बे ओरैनो इजिलि मोनो सापस हमना ला आङो 500 सापस डिभाइड खालामबाय आङो 200 थाखायाव आं बायगोन दै सापस हमना ला 1 लाख रां आङो इनभेस्ट खालामबाय नङा होमबा डिभाइड बाय 200 बा बेसेबां क्वान्टिटि मोनखो आङो 500 क्वान्टिटि मोनबाय 500 क्वान्टिटि मोनबाय 500 खौ आङो मा खालामगोन दायो 5 रुपिस आङो मोनदों दा समाव आं बेखौ बेसेबां बायदोंमोन 200 बायदोंमन लोगो लोगोनो आं बेखौ 210 आव फानगोन आं सापस हमना ला दे 210 10 पइन्ट बारायनाया जास्ट ओरैनो गोरलै जास्ट मामुलि बात 100 पइन्ट 50 70 60 80 पइन्ट नैदि बायदिखौ नोजोर होनांगौ बा बास प्रबाबिलिटि 10 पइन्टआथ' ओरैनो जास्ट ओरैनो जिराय ओरैनो मोनो थ' 10 पइन्ट दा बै 10 पइन्टआवनो नोङो माने
आरो आङो 50 पॉइंट नांगौ 60 पॉइंट 70 पॉइंट नांगौ नैदि साननायाव थाङोना जोङो ओमफ्राय रं ट्रेड खालामफ्लांबायब्ला फैसाथ' थांखागोनखा गोरोन्थि नों जुदि जेबो माने साननाय हनाय गैया मानाय गैया होनबाथ' नोङो अबियसलि नों माइनास जाखागोनखा भाई बेथ' सैथो बाथ्राखा ना दाना बेवहाय मा जाहैबाय र' आङो लाइभ ट्रेड खालामनाबो देखायगोन र' मालाबा समाव फोरोंगोन आं रायजो राजाफोरनि जे जोंनि दा बेवहाय नै 500 क्वान्टिटिनिफ्राय आङो जास्ट 10 पॉइंट हा 10 पॉइंट बाय 500 into 10 बेसेबां जागोन 5000 नोङो 10 पॉइन्टआव लोगो लोगो नोङो 5000 रुपिस नों बबेयाव खालामो बेंक निफ्टियाव खालामो जोंहा गोबां इन्डेक्स दं हा सेन्सेक्स दङ बेंक निफ्टि दङ निफ्टि 50 दङ मिड केप दङ माने निफ्टि मिड केप बेंक केस दङ गोबां दं बेवहाय जों मा खालामो फिउचार एन्ड अपसन फिउचार एन्ड अपसन जोङो मा खालामो ट्रेडिं खालामो फिउचार एन्ड अपसन मीन्स मा FNO होनना बुङो बेखौ सर्टआवहाय नोंसोर बेखौ फिउचार एन्ड अपसन लिरनानै लाबानो जाबाय फिउचार एन्ड अपसन मा बियो होननानै बेखौ नोङो व्हाट इज फिउचार एन्ड अपसन बेखौ लिरदो गुगोलाव सिटआव बयनावबो मबाइल दङ बेखौ सोलोंना ला बेफोरखौ बेबो बेसिक माखासेफोरखौ एसेखौ बुजिथारनांगोन नोंसोर बुजिग्रोना लाथारनांगोन मा बुस्थु बेफोरो स' बिनि उनावहाय बे फिउचार अपसना मोनफ्रोमबो माखासे स्टकआव खायसेयाव दोना मानो होनबा खायसे मानसिफ्रा खायसे कम्पानिया माने मा खालामो मेनिपुलेट बारा खालामो आरो रायजो राजानि फैसाफोरखौ लुथिनो नाजायो बिनि थाखायनो मा होनदों जोंनि माबाया सेबिया स्टक एक्सचेन्ज बोर्ड अफ इन्डिया होनना बुङो सेबि बैसोरो बेखौ मा होनदों बेन खालामदों आरो माबाखौ FNO नि थाखाय स्टकआव नों ट्रेड खालामनो हायो मानो हायो जेबो नङा बेयो बेबायदि आरो माने स' गिदिर दङ जोंहा बेंक निफ्टिनि मिना जाबाय बेंक पुरा बेंकनि जि मा होनदों मुभमेन्ट बेखौ नोङो बेयाव नुनो मोनजोबगोन आरोना 63 लाख क्ररनिबो बारा मा होनदों ट्रेडिं जायो मिथिबाय 63 लाख 1 लाख नङा 1 लाख क्रर नङा 1 क्रर नङा 1000 क्रर नङा 1 लाख क्ररबो नंबावा 63 लाखनिबो बारा ट्रिलियन ट्रेडिं जायो ट्रिलियन क्रर होमबा बै बे 63 लाख क्ररनिफ्राय जों 10,000 20,000 खामायनाया माथो एसेबां गिदिर बाथ्रा नाथाय नों रोंनांगोन बोरैहाय ट्रेड खालामो मा समाव नों एग्जिट जानांगौ सापस हमना लाबाय नोंनि 500 क्वान्टिटि लाबाय नोंनि ट्रेडिंनि जि साइकोलॉजी दा बेयाव टाइम एन्ड सिचुएशनाव नोजोर होयोब्ला जास्ट 10 पॉइन्टल' मोनथारगोन नोङो बिनिफ्राय दा बे मार्केटआ गाहाय थांगोन फैफिननो हागौ उनावहाय बे बेलेग बाथ्रा दा नैबेयाव नोंनो 5 मिनिटनि गेजेरावनो ट्रेड खालामगोन नोङो 5 मिनिटाव नोंनो नांगौ रांखौ अब्ला नोङो 10 पॉइन्टल' नोङो 5 मिनिटनि गेजेराव मोनखागोन नाथाय नों बेखौ 50 पॉइन्ट मोनगोन होननानै नों नोजोर होबाय थायोब्लाथ' नोंनि माबायाथ' माइनास जागोनलै भाई होमबा 10 पॉइन्टनि गाहायाव फैबाय आरो 10 माइनास जाबाय अब्ला बेसेबां 5000 माइनास जालांबाय 10 आरो पॉइन्ट थांबावबाय 20 पॉइन्ट माइनास जालांबाय होमबा 10,000 माइनास जालांबाय स' नों मा सानबाय नोंनि जि ट्रेडिं एन्ड साइकोलॉजी नों साननानै नायबाय नों बेखौ दावखोगोन नों रं डिसिजन लाबाय नों रं बुजिबाय बेवहाय आरो सोरबाबाबो नोंबाबो आंबाबो जाखागोन बिदि जाखागोन आरो माने स' बिनिखायनो होनना बुङो आरो एसे एनै रांजों खुनु खालामनानै लाब गैया मेक्सिमाम नोंनाव जुदि मोजाङै फैसा थानोब्ला ट्रेडखौथ' खालामनो हायो 10-20 हाजारजोंबाबो नोङो ट्रेड खालामनो हायो 10-20 हाजारजोंबाबो नोङो ट्रेडिंखौ खालामनो हागोन दे मानो गोनां आंनि फंबाय बिनानावमोन आं नोंसोरखौसो बुंदों आङो आदै मादै बिसोरखौ नाङा मानो होनबा नोंसोरो जेनेरेसन दानि नोंनि न'खौ नोंसोरसो फोसाबगोन बै आदै मादैया जि गावसिनि संसार जाबाय बिसोर जाबाय दा जेरै बिसोरो प्रसेस लामा लादों बे लामाजों थांबाय थाखासिगोन नाथाय नोंसोरसो इयुथआ आं रोंदों नाथाय नोंसोरखौ आं फोरोंगोन येस डेफिनेटलि आं मा बुंगोन नोंसोरखौ दा माखासे बुस्थुखौ बुंबाथाय माने उनावहाय माबा जागोन ना मा बुंदोंमोन जायोना ओंखायनो लिरनानैबो बुंनो गोनां जायो स' बेनो दा बैफोरबायदि टास गेलेनायनि गेम एप्स बायदिसिनाखौ आं होनो बायो आरो होनोबो गोसो गैया आङो रायजो राजाफोरनि मेगननि जे आरो दिमाग आं बेखौ जानो नुकसान गोसो गैया लब खालामनानै मावनो आरो आंनि जि बेवहाय जे ट्रेडिं खालामनाय बे मोनसे नोंनि बुकसो मोनसे नलेज बे नोंनि मोनसे मा सरि आं एसे लाइभ होदों दे दसे उनाव कल खालामगोन स' बेबायदि आरो माने स' दायो नोंसिनि सिगाङाव आं जि बे बाथ्राखौ बुंदों बे मोनसे बिराद जिउनि मोनसे इम्परटेन्ट बुक्स आरो बै बे बुक्सखौ नों जेब्ला फरायगोन आइ गेरेन्टि इउ नोंनि लाइफआ सोलायगोन रोंनांगोन उल्था जानाय नङा
आरो पेशेन्स थानो रोंनांगोन कन्ट्रल बिदि आरो माने कन्ट्रल बेबायदि नङा जे नोङो आंनि फैसा मोनबाय नै आं लोगो लोगोनो बायफिनबावनोसै दिनाव more than 8 times ट्रेडनि बारा खालामनाङा आरो मोजां जुदि दैलि नोङो जुदि 10,000 20,000 बा 5,000 खौ खामायनो गोसो जाथारदोंब्ला 1 लाख राङा इम्परटेन्ट खाथार दसेनि थाखाय आधा घन्टानि गेजेराव नों बे 5,000 10,000 खामायगोन ब्लक आधा घन्टाबो नाङा नाथाय सम जाजासिमखौ नेनांगोन नालाय नों मालाबा समाव 1 घन्टाबो नांनो हागौ 2 घन्टाबो नांनो हागौ आरो नाथाय ट्रेड खालामखांनायनि उनाव नोङो आधा घन्टाबो नाङा बे फैसाया फैनो जै नों ट्रेड खालामबाय आं बायबाय दानो लोगो लोगो बियो नों जुदि स्ट्रेटेजिया मोजांबा दसेनो 10-20,000 होयो बियो नंगौ कसमसे आं थगायाखै बेयावनो नों जुदि 10,000 फैसा मोननायनि उनाव नों जुदि थोआखै नेक्स्टआव मा जानो हागौ गालिनोबो हागौलै ना मिस्टेकबो जानो हालायगौ ना नों फैसाखौ मोनखाबाय 10,000 इट्स इनाफ टुडे 10,000 10,000 10,000 10,000 जुदि 20 days खालामबा 2 lakhs मोनबाय नोङो मानाव सासे आइएस अफिसारनि बारा फैसा खामायबाय अरे नंगौ ब्रा इजि बे नोंसोर न'खौ थगायदों सानदों ट्राई करो तुम लोग अगर तुम लोग ट्राई करेगा इजीली ये मनी तुमको मिल जाएगा ये बहुत इजी है लेकिन जब तुमको ये मालूम होगा तभी इजी होगा जो नॉलेज है वो जो नॉलेज है मैं ये 1 साल 2 साल के बाद नहीं मिला बिराद गोबावजोंसो मोननाय नॉलेज बियो आरो मालाबा समाव क्रेश जायो मार्केटआ क्रेश जेब्ला मार्केटआ क्रेश जायो नोंनि जेसेबांखिनि फर्मुला बै फर्मुलायाबो खामानि होनो नागिरा नाथाय नोंखौ इंडिकेट होखायो जे मार्केटआ दिनै एसे हाल-साला एसे गाज्रि जे दिनै मार्केटआ एसे गाज्रि दिनै नों ट्रेड खालामियानो मोजां होननानै नोंखौ इंडिकेट होखायो नाथाय नों लबनि गेजेराव नों जुदि थाङोब्ला नों जामबोखागोन ना नोंनो खोन्थाखायो नोंनि जे एनालाइसिसनि साइकोलॉजी नोंखौ बुंखागोन जे प्रकाश दिनैनि ट्रेडिंआ एसे वीकली जों जुदि नायोब्ला दिनैनि ट्रेडिंआ एसे ओभारलेम जाबाय हाई टप जाबाय सौग्रावलायबाय बेखौ क्रस खालामनानै गोजौ थाङोब्ला बे मोजां आरो जुदि गाहायाव फैयोब्ला नों बिराद बेनिफिट जागोन यस यू हैव टू अंडरस्टैंड दैट नों बेखौ बुजिनांगोन आरो बेखौ बुजियाब्ला नों गैला बुजिनांगोन नों बेखौ बुजिनांगोन दा बबे समाव मा ट्रेड खालामनांगौ बबे समाव ट्रेड खालामा नों बेखौथ' बुजियाब्ला अब्ला नों बोरै खामायनो हागोन खामायनो हाखाया आं बेबायदिनो गोबां थाखा आङो माइनास खालामबोदों आंनि जि इउटिउबनिफ्राय आं खामायोमोन होजों सिगाङाव हाजार बैफोर फैसाखौ आङो बै ट्रेडिं खालामनानै सोलोंबाय माखासे आरो आङो जेब्ला बै समावहाय पान्जाबाव आं फरायोमोन बै पान्जाबाव फरायनाय समाव आङो पार्ट टाइमबो जब मावोमोन बैफोर फैसाखौबो आङो बिदिनो सोलों फैदों दिनै आङो इउटिउबनि गेजेरजों आं गोबां सोद्रोमाफोरखौ माखासेफोरखौ आङो खामानि मावनानै ससियेल मिडियानि दारैबो जोङो माखासे डनेसन होनानै जोङो माखासे जों लोमजानाय साजानाय सोद्रोमाफोरनि लाइफखौ जोङो एसे बासायनो हायो होननानै आं माखासे नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे एवारनेस लाबोबाय दिनै बे एवारनेसआ सोलिगासिनो दङ गुड थिंग्स जे नोंथांमोना बे एवारनेसखौ लादों आरो रायजो राजानि गेजेराव नोंथांमोना खामानिखौ मावदों जेरै आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानो आं जि लाइभआव डनेसन अनलाइननि इउटिउबनि दारै डनेसन खालामनानै आं रायजो राजाफोरखौ मदद होनो नाजादों नोंथांमोननि सिगाङाव आङो गेरेन्टि भाबै बुंनो हायो बेबायदि रावबो मावाखैमोन नाथाय आंखौ बै समाव बुंनाय माखासे सोद्रोमाफ्रा आंखौ लाजि फोनांदोंमोन सोर इउटिउबनि दारै बिदि डनेसन खांनानै मानसिखौ मदद होयो गाव जानोसो मानोसो बायदिसिना बेबायदि आंखौ बिराद लाजि फोनांदोंमोन नाथाय आङो बे बुस्थुखौ आङो कन्ट्रल खालामनानैनो आंखौ हाजार लाजि फोनां आंखौ नों हाजार लाजि फोनां अब्लाबो आङो रायजो राजानि जानानै आं लाजिनांगौखौनो लानानै आङो मान सन्मानखौ लानानै खामानिखौ मावलांगोन होननानै आङो बै समाव आं खामानिखौ मावदोंमोन आरो गोबां बेबायदिनो आङो खामानिखौ उन्दै बैसो जानानैबाबो आं माखासे खामानिखौ रायजोनि बेनिफिट खामानिखौ आं मावनानै होदोंमोन सोरनिबा न'खौ लुनानै होनो नाजादों लुदोंबो जोङो साक्सेस जादोंबो ज' खौसेथि जानानै दैबाना जादों बेयाव जोङो माइरं बायदिसिना हैदों जों दख'ना बायदिसिना हैदों गाननाय जोमनाय माखासे हैदों जाग्रा लोंग्रा बेसाद जों माखासे हैदों हैगोन ना हायाखै रायजो राजाफोर हैदोंना स' बे बोरै जाखो बे नाजानाय स' बे खामानिखौ आं बै समाव मावनानै गोबां सोद्रोमाफोरखौ आं इन्सपायारबो होदों जानांगौ आरो दिनै बे खामानिया सोलिगासिनो दं लाइभ बिनि सिगां नोंथांमोना नागिरबानो जाबाय इउटिउबनि गेजेरजों सोरबा बेबायदि डनेसन खांनानै सोरखौबा मदद होनाय मोनदोंमोन गैया दा बिनि गेजेराव आं मोनसे चेप्टार होबाय बयबो बेबायदि खालामनो हायो लाइफ टाइम आं बेबायदि खालामबाय थानांगौ बेथ' नङा नालाय दा नोंसोरबो सोलोंबाय नोंसोरबो मावनो हायो बेबायदि प्रकाशआ जेरै स्टार्ट खालामदों प्रकाशआ जेरै मावदों प्रकाश बायदि जोंबो मावगोन नङा होमबा दा एबारनि गोदान थिंस फैलायबाय जे जों बोरै रां खामायगोन रांखौ जों बोरै खामायनो
हानो जोंनाव साख्रि गैया जोंनाव हा गैया आंनाव नलेज दङ आं एनालाइज खालामनो हायो हा आंनाव थाखा दं इनभेस्ट खालामनो हानाय 1 लाखल' दं आंनाव दखानबो होनो हाया 1 लाखजों मा होनो थ' आङो बै फैसाखौ आं बोरैहाय बासायनानै हा आदा प्रकाश बायदि माने शेयार मार्केटआव एसे ट्रेडिं खालामनो हानाय 1000 बाबो 2000 बाबो दैलि आं बोरै आदा प्रकाश बायदि खामायनो हागोन आं बेखौ बिराद समनिफ्रायनो गोसोब्ला आं बेखौ बै समावनो आं खोन्थानो हायोमोन बे खिन्थु मा जागौमोन बियो दुगा स्टाइल जागौमोन मानो होनबा आङो बै समाव कमप्लिटलि आङो फोरोंनो हानाय केपासिटिसिम जाथ'वाखैमोन नाथाय आं दा गियान आं फोरोंनो हायो सोरबा माबा मोनसे कुइसन खालामबाबो आं बेखौ एन्सार होनो हायो येस डेफिनेटलि आइ केन एन्सार दैट स' बिनिखायनो आं दिनै लाइभआवबो होनो हायो आरो बुंनोबो हायो मानो होनबा आंनाव एक्सपिरियेन्स फैबाय आरो मानो होनबा आङो बेखौ बोरै सलिउसन खालामनांगौबा आं बेखौ मिथिबाय स' बिनिखायनो आङो बै बुस्थुखौ नोंसिनि सिगाङाव आङो बेखौ पाब्लिसिटि लाबोदों आरो बे मोनसे गोबां गिदिर डिग्रिसो बियो जेरै हमना ला नोङो बिए एमए बायदिसिना फरायनाय स्टक मार्केटनि गेजेरावबो बे मोनसेखौ नोङो डिग्रिसो सानना ला सार्टिफिकेट मोना नों खिन्थु सार्टिफिकेट मोना नोंनि लाइफ स्टाइलनि जे चेन्जिं स्टाइल नोंनि लाइफ धोन सम्पति चेन्जिं स्टाइलानो बिनि मोनसे नोंनि मोनसे माबा जागोन आरो फोरमान सार्टिफिकेट जागोन आरो रां रुफानि जे मोनसे रां रुफानि जे मोनसे नोंनि दोहौ नोंनि आखायाव फैयो 1 लाखजों नोङो 20 लाख खामायबाय 20 लाखखौ आं मा खालामनो आंनाव फैसा फैबाय आंनाव 1 लाखखौ आङो सना गायनोसै 1 लाखखौ आङो बिमानि थाखाय माखासे सना बायना होनोसै 1 लाखखौ आङो बाइक गैयामोन आंनाव 2 लाखनि आं मोनसे बाइक बायनोसै बाखि आङो आइनो एसे दख'नानि दखान आं बानायना होनोसै 10 लाखसो बानायनानै आङो होनोसै आइनो बाखि मा थाबावखो 2-3 लाखसो थाबावबाय बे 2-3 लाखखौ नों खरस खालामनो दोनथ'लायबाय आरो बिनि गेजेराव बै फैसाखौ नोङो बानायलायबाय खालामलायबाय बे फैसाजोंनो आरो आपग्रेड जालांलायबाय बिदिनो 20-30 लाख खालामलांबाय 30 लाखनिफ्राय नोङो 50 क्रर खालामबाय 50 क्ररनिफ्राय क्रर खालामबाय क्ररनिफ्राय क्रर जालांबाय बे फैसाखौ नोङो गुबुन दखानाव सुपार मार्केट बानायबाय बायदिसिना बानायबाय स' स्टेप बाय बे सानसेनि थाखाय नङा आरो बोसोरसेनि थाखाय नङा बियो जुदि नोंनि ट्रेडिं खालामनाया जुदि बिराद मोजां जादों येस डेफिनेटलि आं बे बाथ्राखौ नोंनि सिगाङाव सप्तासे नाङा बे 1 सेकेन्डआवनो जायो 1 सेकेन्ड सरि 1 मिनिटफोरावनो जानो हागौ सापस हमना ला 1 रुपिस एक्सपायरि दिनाव बे बिराद जानो थाखाय चान्स थायो 2टा बाजिसोआव जायो कम्पालसरि बे बुस्थुआ जायो आरो 9टा 10टासोआव जायो बे जाथाया 9टा 9:30 10टा 9:15 जोंना मार्केटआ अपेन जायो 9टा सरि 10टायाव बे जाथाय सानबोनाय जानाय बिराद चान्स थायो आरो 2टा आरो 3टानि गेजेराव 3टानि जि जानाय एलवेज मानसिफ्रा बुङो बेखौ मा हिर' टु जिर' टु हिर' माने बिनि गेजेराव मा 1 रुपिसआ मा समाव नोंनो 200 जाहैगोन बे पात्ता मोना आरो 1 रुपिसआ मा समाव एकदम जिर' जाफैगोन सम मोना माने थाल मोना थिग बेखायनो बेखौ हिर' टु जिर' होनो आरो बेयाव समाव ट्रेड खालामनाया बिराद रिस्कि थायो आरो बिराद रिस्किल' नङा बिराद सुपार हाइलि रिस्कि आरो बेयाव जुदि नोंनि ट्रेडिं खालामनाया बिराद मोजां जाबाय आरो आं बेखौ बुंगोन गेम्बलिंसो खालामनाय होनना बुंगोन जुदि नोङो बेवहाय जेबो एनालाइस खालामालासिनो जुदि खालामोब्ला स' बिनिखायनो एलवेज 3टानि सिगां नों 2टासोआव मोजाङै जुदि नांगौब्ला डाबल नांगौब्ला बेयाव मोननो हायो आरो बोरैबा सापस हमना ला 3टा बाजियाव जुदि ट्रेड खालामनाय नोंनाव 1 रुपिसआ जुदि नोंनो 90 रुपिस गाहाम थांबाय 1 लाखखौ नोङो जुदि खालामबा होमबा बेसेबां जाखो 1 लाख क्वान्टिटिखौ नोङो 90 रुपिसजों नों डिभाइड खालामदो 1 लाख 90 लाख जागोन जायखौ 1 क्रर एप्रक्स 1 क्रर खाथियाव नोङो सहैबाय इनकाम खालामनाया बे मोनसे माबा नङा दे आं बुंनाय बाथ्रा नङा जेब्ला बै दोहौआ फैयो अब्लासो मिथिबायना जुदि बे दोहौखौ मोनोब्ला अब्ला नों जाखाबाय आरो होमबा नायदो आं बुंनो मा 1 मिनिटबो नाङा 1 रुपिस स्राक 90 रुपिसआव थांबाय अब्ला 1 लाखआव 1 रुपिस खरै नोङो 1 लाख क्वान्टिटि नों बायदोंमोन आरो लोगो लोगोनो बे मेन जाबाय मा जाहैबाय 90 रुपिसआव थाहैबाय सेल खालामबाय नोङो 90 लाख खिन्थु बेखौ मोननो बिराद गोब्राब जायो मानो होनबा जोङो 1 लाख बेखौ जों सेक्रिफाइस खालामनो हानाय जोंहा गोहो गैया बेखौ जोङो बारायनो थाखायसो नांगौ नालाय जोंनाव एक्सेस फैसा गैया दा खायसे सोद्रोमाफ्रा मोनोबो जायहा 1 लाखखौ जेबो साना बात दे 1 लाख जाएगा तो जाएगा मेरे पास और है मैं दूसरा दिन उसको ट्रेड करके मैं निकाल लूंगा मानो होनबा आङो 1 लाखजों गुबुन मोनसे दिनाव आङो थाइथाम थांब्लाबो 3 लाखआव 1 लाखखौ आं रिकभारि खालामफिननो हायो नङा होमबा बेबायदि भाबनाजों बिसोरो 1 लाखखौ मा खालामो 20 रुपिस थांब्लाबो 30 रुपिस थांब्लाबो 1 रुपिसआ 20 लाख 30 लाख प्रफिट होबा बिसोरनो मा नांगौ आंनो 90 रुपिस नांथारगौ ना टारगेट खालामनो थायो ओमफ्राय बिसोरो 10-15आवनो बिसोर बे प्रफिटआ जाना थायो आरो क्लजिं समावथ' बेबायदि जाखायो नालाय जेब्ला एक्सपायरि समाव बेबायदिनो माबा जायो आरो माने स' बै जे आं दा नोंसिनि सायाव नलेज होदों बै नलेजआ बिराद इम्परटेन्ट र' आं नायनि
accident जों बर'नि टेक्न'लजि get out नायाब्ला you can get out from me माने from my life मिथिबाय नों जुदि नायाबा आरोना बेबायदि माखासे नोङो मोनसे फिसा बुस्थुफोरखौ आरो बेफोरबायदिया फिसा फिनलुआ बुंनाया जाखायो नों बुजिदोंथ' नलेज आरो चेप्टार बियो इम्परटेन्टसिन नों बहाबा डट आरो बहाबा कमा होनो बावगारदों बे इसेबां मेटार्स खालामा जे नों बै बे जे गिदिर डटनि गेजेराव जे थाफानाय जे चेप्टार बै चेप्टारा बेसेबां गिदिर बेसो महत्वपूर्ण नोंनि बे कमा डट होनाया बेखौ नों बुजिनानैबो एक्सेस खालामनाबो नों होनानै बेखौ थानो हायो नाथाय जे जों जे टपिक रायज्लायदों जों जे नलेज रायज्लायदों बै नलेजआसो देरसिन नङा होमबा स' बेनिखायनो जाय मानसिया बेबायदि थौले मेलेमजों लाइफखौ नायो बियो माने बाहेर जानायानो साबसिन नंगौ सिरियासलि बाथ्रा बुंदों आरो नों नायनाय जोंहा खुनु फायदा गैया नों नायनायजों फायदा गैया बे एटिट्युडबो नङा बाथ्राया मिथिबायना नों जेब्ला कमेन्टखौनो बेबायदि होगोन अब्ला आं नोंखौ बेबायदि बाथ्राखौनो बुंखागोन आं माबा मोनसे होनो सानदों नलेज जोंनि माखासे रायजो राजानो सेंग्राफोरनो आंनि लाइमोन सेंग्राफोरनो जोंनि लाइमोन सेंग्राफोरनो नाथाय नों बिनि गेजेराव नों माबा मोनसे बुङोब्ला आरे भाई नों गेट आउट नों लाइफ नाया आंहा नुकसान गैया नों नायबाबो नुकसान गैया नायाब्लाबो नुकसान गैया मिथिबाय आरो नों नुकसान खालामनोबो हाया बुङो आङो जेबो खालामनो हाया नों आंखौ नुकसानबो खालामनो हाया नों इसोरनि अनगा रावबो नुकसान खालामनो हाया मिथिबायना स' नों नाया नोंनि खोथा नोंहा रोंखागौ नोंहा खामायनो हादों नोंनि संसारखौ जानो हादों नों मोजाङै थांनो हादों इट्स आप टु इउ नों रोंबाय जाबाय बास गड ब्लेस इउ एन्ड इउ आर इन पारफेक्ट माने वे नों बेजोंनो सोलिनानै थांबाय था नाथाय गुबुना जाय मानसिया लाइफखौ मोजां दासिमबो स्ट्रागलिं खालामगासिनो दङ बैसोरा माखासे फाइनान्सियेलि क्राइसिस जादों बैसोरो जाहाथे बोरैहाय गावनि लाइफखौ ग्र' आप खालामनो हायो जाय मोन्दांथिखौ दिनैसिम बिसोर मोनाखै आं बै मोन्दांथिखौ बिसोरनो होनो नाजादों बाट नों सोर बेवहाय माखासे बाथ्रा बुंनानै मा होनो डाइभार्स खालामदों दा होमबा स' दिनै आंनि बाथ्रा बुंनायखौ जुदि नों नंखाय सानोबा बुंलाय फोरमान हो इफ इउ कैन प्रुभ मी जे आंनि बुंनाय बाथ्रा आंनि जे प्रसेस बुंनाय शेयर मार्केटनि बारै बुंनाय बाथ्रा बे जुदि नंखायब्ला फोरमान होलाय आइ एम रेडि सोरबा डिबेट खालामनो गोसो दंब्लाबो बेवहाय जुदि आं नंखाय बाथ्रा बुंदों बबे जायगानिफ्राय सोरबाया ओंखारोबा समाव दंब्ला ओंखारलाय शेयर मार्केट दारै रां खामायनो हाया बे शेयर मार्केटआ नंखाय फेक होननानै सोरनावबा हिम्मत दंब्ला माइकेल सोरनावबा हिम्मत दंब्ला ओंखारलाय गैया शेयर मार्केट इज द पारफेक्ट वे टु आर्न मानि बाट इउ हेभ टु नो दैट माबोरै बबे समाव जोङो ट्रेड खालामनांगौ बोरैहाय खालामनांगौ स्ट्रेटेजि माबोरै बाहायनांगौ जों माखौ सोलोंनांगौ मा टाइम टेबल मा लानांगौ बेखौ नों सोलोंथारनांगोन रोंनांगोन बबे समाव बायनांगोन बबे समाव सेलिं खालामनांगोन मा समाव जोङो बायथावना बबे समाव दिनाव ट्रेड खालामथावना नङा बबे दिनाव ट्रेड खालामथावना बेफोरखौ नों रोंनांगोन इफ इउ नो दैट नों बिराद मोजां आवगायलांगोन 1000 2000 नोङो 30,000 मान्थलि खामायलांनोबो हागोन 10,000 फैसाजों नों 1000 खामायनायालाय माथो इसेबां गोरलै बाथ्रा नेनांगोन नोङो वेट खालामनांगोन नाथाय दैलिबो मोना जानो हागौ मानो होनबा प्रिमियामा डिके जायो जाय मोनसे 100 ओरै साइडबो 100 बे 200 थांनांगौआ जौगाब्लाबो मा जायो बेयो 100नि 100 थायो 99 एसेयावनो एसे फाल्थायनो नागिरो ओमफ्राय ओरै पार्सेन्टआथ' 20 गाहाम 10 गाहाम थांगोन देट मिन्स बेखौ आं सर्टै बुंदों नों बुजिनाय नङा बेखौ वाव 71 लाइफआबो 71 लाइकआबो 71 वाव थेंक इउ सो माच आं रोङा नङाबा खालामगौमोन नङा सोलोंना ला बेखौ इट्स इम्परटेन्ट आरो नोङो जुदि जौगानो लाइफआव लुबैदोंब्ला बेफोरखौबो सोलोंनानै ला बे जाबाय शेयर मार्केटआ मा बेखौ सोलोंना ला नों जुदि आरो इंलिस रोङाबा नों बेनिफ्राय ओंखारनो जानगारावनो थानाया साबसिन मिथिबायना आं सासे मानसि कन्ट्रेक्टर बिराद मोजां फोरोंदों बेखौ एनालाइस बिनि सायाव ट्रेडिं खालामनाय दिनै बियो 40 लाख थाखाखौ इजि खामायो माने 40,000 आरो लाख थाखाखौ 40K to 1 लाख बे इजि खामायो बे मानसिया आं नामखौ खोन्थाथ'ला बेखौ आं बेखौ फोरोंदोंमोन जों सानैजोंनो कम्पिउटार लायदों सेटआप लायदों मिथिबाय गावनि फैसाखौ बिराद रिस्क लानानै आरोना मिथिबाय नोंबो बेबायदि खालामनो हागोनब्रा नाङाब्रा जोंनो लाख थाखा नाङा जोंनो लाख थाखा 10,000 मिनिमाम नङा होमबा 10,000 जास्ट 10,000 आनो थैयो 10,000 बो नांबावा नङा होमबा 3,000 आनो मिनिमाम थैयो नाथाय if you want to earn
5 to 10K अब्ला नोंनो नांथारगोन 1 लाख 1 लाख केपिटेल नांथारगोन नोंनो आरो बे 1 लाखनिफ्राय नोङो 5,000 10,000 माइनास जानायखौ नोङो गिनो नाङा जुदि गिबाय होनबाथाय नोङो बेयाव थांबाय नाथाय स्ट्रेटेजिया थिग थानांगोन मालाबा समावहाय मेनिपुलेट जायोबा बेवहाय नोंहा मा होनदों सिखार जानो गोनां जायो स' बैखौबो नोजोर होनांगोन नोङो गिनांगोन स' बेबायदि आरो माने आइ होप नोंथांमोनहा मोनथिबाय बुजिबाय स' जों थाबैनो बावैनो लाइभ सेसन माखासे खालामगोन आरो बिनि गेजेराव आं मोनसे फर्म फिलआपनि मोनसे मा होनदों सेसननि थाखाय जाय सोद्रोमाफ्रा इन्टारेस्टेड बेसेबां सोद्रोमाफ्रा इन्टारेस्टेड बै हिसाबै बेखौ लागोन आरो बिनि गेजेराव फार्स्ट टाइम प्रग्रामखौ लानाय हिसाबै आरो जायफ्रा एटेन्ड जागोन जाया बेखौ नोजोर होनानै जोङो मा खालामगोन फिस मोनसे लागोन बे फिसखौ जों फैसाखौ रिटार्न होफिननाय जागोन मानो होनबा आं जुदि प्रग्रामखौ लानानै बिसोर जुदि फैयाब्ला नुकसान जागोन प्रग्राम लानायनि फैसाया नङा होमबा स' बिनिखायनो जाय प्रेजेन्ट जागोन फैगोन बैसोर मानसिफोरनिफ्राय फिस मोनसे लागोन आरो बे फिसखौ बिथांमोननो होफिनगोन आरो जेब्ला फैगोन अब्लानो बिथांमोननो बै फिसखौ होफिननाय जागोन आरो मिथिबायना बै फिसखौ बिसोरनो होफिननाय जागोन खिन्थु फैयाब्ला मोननाय नङा फैनांगोन आरो मानो होनबा दिनै आङो 1 लाख थाखा गारनानै आं मोनसे प्रग्राम बानायबाय 1 लाख थाखा गारनानै आं मोनसे प्रग्राम बानायबाय ओमफ्राय बिनि गेजेराव मा जाबाय नोंसिना रावबो फैयासै सापज हमना ला अब्ला आं 1 लाख थाखा गारनायनि प्रग्राम खालामनाय बेथ' बिराद नुकसान जागोन बेहाय स' बैखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय बैखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय नोंनिफ्राय आङो मिनिमाम जि फिस लागोन बे फिसखौ नोंनो रिटार्न खालामफिनगोन आरो लोगो मोनगोन माबा जाखांनायनि उनाव रिटार्न खालामगोन आरो प्रग्राम जाखांबाय फिनिश जाबाय बिनि उनावहाय रिटार्न आरो माने बुजिबाय दा नों जि फैसा होदों बेखौ मोनफिनगोन माने जास्ट मानसि जे फैगोन बैखौ कनफार्मेशननि थाखाय बे फिसा लानाय जागोन आरो नङाबा फैगोन होननानै नोङो एप्लाइ खालामना दोनगोन ओमफ्राय बिनि उनाव नोङो फैयालासिनो थागोन अब्लाथ' नुकसान जागोन जायोना एफा खरस खालामगोन नों साउन्ड थागोन सिस्टेम थागोन स्क्रिनिं थागोन नोंखौ मोजां सेसन फोरोंगोन आरो बिनि गेजेराव नों फैयालासिनो माखासे फैयालासिनो थागोन बेवहाय नोंहा मा जागोन नुकसान जागोन स' आंनिबो नुकसान दाजा नोंनिबो नुकसान दाजा नंगौ नङा रायजो राजा नोंनिबो नुकसान दा आंनिबो नुकसान दा स' सोर खामायनो लुबैयो आरो आंखौ बयबो खामायनो लुबैयो आरो बे खामायनायनि लामाखौ आं खोन्थागोन नोंनि सिगाङाव obviously थेंक इउ सो माच मानगोनां जोंनि फंबाय बिनानावमोन आंखौ हिंसा जाना खुनु लाब गैया नोंनि हिंसाया आंखौ एसेबो हिलायनो हाया हिंसा जास्लायसे आंजों लोगो जानानै रां खामायनो बा संसारखौ जानो नाजा बेनि नोंनि थाखाय आङो साजेसन नों आंजों हिंसा जानानै नों गावखौनो गाव दुबैना लायो ना माय बे नोंनि खोथा आरो नों आंखौ हिंसा जानानैबो नों नुकसान जाया मानो होनबा नों अलरेडि ग्र' आपबोखा नङा होमबा आरो हिंसा खालामनानैबो नों आंखौ डाउनबो खालामनो हाखाया स' बेटार इज देट प्रकाश नार्जारीजों ज' मिलायनानै जों ज'यैनो आवगायलांनि नङा होमबा ज'यैनो आवगायलांनि बिनिखायनो आं दिनै बे सेसनखौ लादों बुंदों बे लाइभनि गेजेरजों प्रकाश नार्जारी मैया बिराद गिदिर एक्सिडेन्ट जादोंमोन बै एक्सिडेन्ट जानायावहाय प्रकाश नार्जारीया बासिबाय स' बै बासिनायनि थाखाय आं मोनसे रायजो राजानो आंनि गिदिर नलेज आरजिनायखौ आं होनो थांगोन इट इज फर अल अफ इउ नोंसोरनि थाखाय गासिनिबो थाखाय आं होगोन मिथिबायना आं होगोन जुदि नों बेखौ नंखाय साननानै जुदि नों बेखौ नंखाय फोथायनाय साननानै जुदि नों बेखौ नङा साननानै जुदि बहाबा खनायाव बेखौ साननाय हनायखौ नोङो जुदि आनज्रायना दोनोब्ला बे नोंनि गोरोन्थि आंनि गोरोन्थि नङा नाथाय आं मैयासो एक्सिडेन्ट जाना बासायबोदों बे समाव आं माब्लाबाबो नंखाय बाथ्रा बुङा लाइक खालाम बयबो मोनसे गिदिर हिस्टरि खालामगोन जों बर'आव लाइक खालाम जुदि नोंथांमोना आंनि बुंनाय बाथ्राखौ मोजां मोनदों लाइक खालाम बेबायदि आरो माने 83 वाव 83 लाइभजों समान समान लाइक वाव गथ'फोरखौ फोरोंना हो फंबाय येस अबभियासलि आं फोरोंनो नागिरदों आं फोरोंगोन
आं मैयासो एक्सटेन्ड जानानै बे एक्सटेन्ड जानाय जाथायनिफ्राय आङो बासिना फैदों आरो बै बे इसोरनि मुङाव आं फोरोंगोन, बै बे अबंलावरिनि मुङाव आं फोरोंगोन, नोंसिनि लाइफआ सोलिगोन मोजाङै, नों सोलोंनांगोन मोजाङै। You have to learn, don't ignore this. God bless you, brother. Thank you so much. आइ फिसा बेसेबांबा मोजां जाबाय, इसोरा अनबाय। थेंक इउ सो माच। नोमबाजैया दंगासिनो दङ। मोजाङै दङ। एलएम सिमांसा, गड ब्लेस यु ब्रादार, थेंक इउ। मैया एक्सटेनसन नुदोंमोन, नंगौ मैया एक्सटेनसन नुदोंमोन। स' बेबायदि आरोना 100+ लाइफ 88 लाइक्स। नोंसोरो आंनि बुंनाय बाथ्राखौ बुजिबाय, आं बेयावनो फोरमान मोनबाय। दिनै नोंनि लाइफखौ दायाब्ला सोर दागोन? आरो बेनो सम, नोंनि इयुथ समा बेनो, आरो बे समावनो नोङो मोनसे नङा मोनसे, आरो बे सोलोंनानै नोङो हाजिराबो मावफिननो हायो, नोंहा जिखुनु नुकसान गैया, नों न'आवनो मोनसे मबाइलजोंबो नों ट्रेड खालामनो हायो, मोनसे सेटआप लानानैबो ट्रेड खालामनो हायो। आंनाव गोबां मोजां सेटआप दङ, आं बेबायदि आङो ट्रेडिंखौ खालामो। वाव, 100 लाइक्स एन्ड 90 लाइक्स, वाव स्पिडै। अब्ला बुजिदों? आं दिनै बै बे कच जि मोनसे लाइफ जि आं नोंथांनि सिगाङाव होनो थांनो नागिरदों, बेखौ नोंसिनि थाखाय होनांगोना होनाङा बेखौ बुं, नाथाय आं होगोन। जुदि होनाङाबा होनाङा, जेबो नंला, नाथाय आंनि साइडनिफ्राय इसोरनि मुङाव आं बेखौ होगोन। इसोरा जे आंनो मोनसे समाजाव नों थांनानै मोजां खामानि आरो मावहैबाव होनना बुंदोंना, आंनि खर'आव हाबना थानाय आं जे नलेज बुजिनाय, बै बे नलेजखौ आं नोंथांनि सिगाङावहाय होनो थांगासिनो दं। बै बे नलेजखौ। अब्ला बै बेखौ नोंसोरो बाहागो लागोन ना? बेसेबां लाइमोन नायदों, बेसेबां बोराय बुरि नायदों आं मिथिला, नाथाय लाइमोनफोरा बुं, जोंनि फंबायमोन, बिनानावमोन, सोलोंना लानाया गाहाम, आरो बेजों नोंनि लाइफआ सोलायगोन 100% रोखा। नाथाय जास्ट मोनसेल' बाथ्रा, नों गावखौ कन्ट्रल लाखिनांगोन। जारिमिन बसुमतारी, बेखौ दुगा होना ब्रादार, बेबायदिखौ दुगा होना। आं जे एसेबां खुसि, हेपियै जे आङो बे बाथ्राखौ बुंदों, बेखौ नों जुदि दुगा सानदोंब्ला बे नोंनि माइन्डसेटनि बाथ्रा। दिनै आं रावखौबो आङो दुखु होनो थाङाखै। पलिटिक्सनि बाथ्रा बुङोब्ला, पलिटिक्सआव राजखान्थिनि बाथ्राया थाखायो। जुदि कम्पेरिजन जुदि थायाबा, फारागथि थायाब्ला पलिटिक्स आरो राजखान्थिया थायो जानो? दिनै प्रमद बर' सार आरो हाग्रामा सारनि गेजेराव जुदि फारागथि खालामाब्ला, बिसोरो पलिटिक्स खालामनो हागोन जानो? हाया। हाग्रामा सारा मा मावदों, प्रमद बर' सारा मा मावदों, बेखौ फारागथि खालामथारनांगोन, अब्लासो बेयो ओंखारगोन। अके, स' बेनिखायनो बेखौ नों टेनसन लानाङा जारिमिन भाई। आं बुंनाय बाथ्राखौ नोंसोर बुजिदोंना? जुदि बुजिदोंब्ला नोंसोरो लानांगौना लानाङा, नोंसोरो बेखौ बुंबानो जाबाय। अके, आरो बिनि गेजेराव आङो थाबैनो बिनि सायावहाय आङो लाइभ मोनसे बानायनानै आङो नोंथांनि सायाव साक्सेस मन्त्र जिके सिरिज, मा नलेज दंब्रा नोंनावलाय ट्रेडिं खालामनो, नों आंजों फै। आं अफेन बुंदों, नों आंजों फै, आरो बिनि गेजेराव मा नलेज दं नोंनाव आरो आंनाव, बेखौ जों सानैजों सोलोंगोन। जुदि नोंनाव जुदि मोजां नलेज दंब्ला आं नोंनिफ्राय सोलोंगोन, खिन्थु आंनियाव जि नलेज दं, आं बे नलेजजों नोंसोरखौ फोरोंगोन, आं बेखौ खोन्थागोन। नलेज दं, बेनिखायनोथ' लाइभ अपेनलि बुंनो हादों। नलेज गैयाबाथ' बिदि बुंनो हायाना। गड ब्लेस इउ ब्रादार, थेंक इउ सो माच। बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम।
बयनिसिमबो सौहैदों नायो नाया up to them आरो बिनि गेजेराव नलेजखौ लानो गोसो गैया up to them आरो बिनि गेजेराव आं जि नलेज होगोन बे नलेजआ साफ्रोमबोनि थाखाय इम्परटेन्ट दिनै नङा गाबोन नङा नोंसोर बेयाव थांफिनखागोन दिनै नङाबाबो गाबोन नङाबाबो नों थांखागोन बेयावनो सानसेबाबो थांगोन नोङो सानसेबाबो थांगोन नोङो नोंनि जि फैसा बहा दोननो बहा मा खालामनो इनभेस्ट खालामनो सानसेबाबो थांगोन नोङो अब्ला नों बेखौ सोलोंना थानाया मोजां नङा फैसालि बसुमतारी आदा बाजैखौबो माब्लाबा देखाय नाङा दे माथो नोम्बाजैनि फेसबुक पेजआव मौसुमि लिरनाय दङ फेसबुक पेजनि नामा मौसुमि थांना नायहैबानो जाबाय नोम्बाजैखौ नुगोन नङा होमबा जेबो नङा बेफोरबायदिखौ नाङा हामा so thank you so much guys भिडिअखौ नायनायनि थाखाय and लाइभआव थानायनि थाखाय दसे 1 hours 5 minutes आं नोंथांमोनजों आङो लाइभ थाबाय जाय मानसिफ्रा बुजिबाय आरो आं बेयाव सानो गोबां सोद्रोमाफ्रा खम बुजिदों बेवहाय आंनि माखासे बाथ्रा बुंनायखौ ट्रेडिंआ मा बेखौ बुजियाखै ट्रेडिंनि सोमोन्दै बुजिनोब्ला एकदम माइन्डसेटआ बिराद स्ट्रं जाथारनांगोन आरो बिनिखायनो जों आवगायनो हायाखै जों बै बे फाइनान्शियलिखौ जोङो नुवाखै बिनिखायनो जोङो आवगायनो हायाखै स' जों बेखौ सोलोंनांगोन लेट्स डु इट नङा होमबा बिएम सोदोब चेनेलनि दारै इउटुबनि दारै जों मा खालामदोंमोन डनेसन खांनानै सोरनोबा जों मदद होदोंमोन एबार बिएम सोदोबनि दारै जोङो रांखौ जों स्टक मार्केट शेयार मार्केटआव बोरैहाय जोङो खामायनो हायो बेखौ जों सोलोंगोन एबार जनास दैमारिया बुंदों आंबो सोलोंगौमोन येस नोंबो सोलोंनो हागोन आरो आंजों ट्रेड खालामफानो हागोन आंजों ट्रेडिं खालामफानो हागोन सम मिथिबायना जयैनो एखेनो ट्रेडिं खालामफानो हागोन फैसालि बसुमतारी अके आदा अके स' लाइक खालाम भिडिअखौ शेयार खालामना हो स्टेटास होना हो Prakash Nazari is back with full of thoughts, full of sense, and full of knowledge. Something you will know that later. And with politically motivated also. Politically, politics को गारोब्ला समाजाव जौगानाय गैया. Politics को गारोब्ला समाजाव जौगानाय गैया. Politics को नांगौ नाथाय पाब्लिकनि थाखाय नङा जोंनि थाखाय दैदेनगिरियासो नांगौ. जों बिसोरो माब्रै खालामा जों बेजों मेटार्स गैया नाथाय जोंना एरिया जौगानांगौ जायगायाव जौगानांगौ नाथाय जों पाब्लिकआ पलिटिक्स खालामा जोंहा जेरै माइ गायनानै बिजनेस खालामनानै जों बायदिसिना जायो जों बिदिनो जागोन नाथाय जोंनो मोजां मावग्रा खामानि मावनोग्राल' नांगौ जेरै फर एग्जांपल जोङो we can see that our honorable Pramod Borosa is doing very well the Prince Hagrama Mulari नङा होमबा Little learning is dangerous things नंबा नों बोरै मोनथिखो little learning is dangerous things आंनाव बेसेबां नलेज दं नों how could you know that नोंसो बेबायदि बाथ्रा बुंनायनि थाखाय नोंसो little learning is dangerous things होनना नोंखौसो बुंनो हायो मानो होनबा नों आंखौ बुजियाखै गारा नों बे बाथ्राखौ बुंबाय that means नों जि बे नलेजखौ बुंबाय little learning is dangerous होननानै बे जाम्बा बुंनाय बाथ्राया नों आंखौ जि बाथ्रा बुंबाय नों आंखौ मोनथियालासिनो बुंबाय नोङो अब्ला नोंखौसो बुंनो हायो दा जे little learning is dangerous things होननानै नों आंखौ दिनै मोनथियानो इभेन नों आंजों आंखौ नुफेराखैनो बेवहाय नों आंजों क्ल'जआनो गैया आं मा मावो मावा आं मा रोंगौ मा रोङा नों मोनथियानो नाथाय नों बे बाथ्राखौ बुंबाय that means मा नोंनो बेवहाय हाबनानै दं नों गावखौनो गाव बुंना लादों गावखौनो गोरों सानथारो खोमालै जाम्बाया सक्सेस मन्त्र you are blocked नों बुंनाय बाथ्राखौ नोङो बुजियाब्ला नोंखौलाय मानो नांबावगौ नोंखौलाय नोंनि थानाय थाइजों आंहा जेबो लोब्बा गैया नोंखौ आङो ब्लक खालामबाबो नों सासे भिउवार्स गैयाबाबो आंहा जेबो माने मा होनोमलाय माबा गैया बिनिखायनो नोंखौ आं ब्लक खालामबाय मानो नांगौ नोंखौ जाय मानसिया आंनि भिउवार्सफोरखौ गोहोम खोख्लैहोयो गाज्रि साननाय भाबना क्रिएट खालामहोयो नोंखौ आं मानो नों थाबाबो नों नायबाबो नायाबाबो आंहा जेबो नुकसान गैया बास बेखौल' बुंगोन आं ओंखायनो आं ब्लक खालामबाय नोंखौ गैला नों कमेन्टबो खालामनो हाला नों गैलाबो दा नों नायनायजों आंहा जेबो नुकसान गैया
बे आरो खोथाया। नंगौना नङा रायजो राजाफोर? नंगौबा लाइक खालाम, नंगौबा नंगौ बुं। नंगौना नङा रायजो राजा नोंथां? माय डियर फ्रेंड्स, नंगौना नङा? आं मालाबा मा होनदों एटिट्युड जानानै बुंदों नामा? बुङाखैना। आं रायजो राजाफोरनि सेंग्राफोरनि लाइफआ जौगाथों, नाथाय आंनि जौगानायखौ नों मेगन सादों, बेनिखायनो नोंनि खुगानिफ्राय बे बाथ्राया ओंखारदों। नंगौना नङा? दिनै आं माबा मोनसे रोंदों, आं माबा मोनसे जौगादों, आं बेखौ फोरोंनो नागिरदों, नोंनिफ्राय आङो एडभान्सआव फैदों खिजान, बेखौ नों नुनानै मेगन सादों खोमा दां। बेनिखायनो लिटिल लार्निं इज डेन्जारास थिंस नों आंखौ इभेन मोनथियानो आं सोर, आंनाव मा दं, आं माबोरै खालामदों, बोरै खालामो, आं डेलि माबोरै खालामो, बेखौ नों इभेन आंखौ मोनथियानो, नों बोरै बुंखो बे बाथ्राखौ? स' बिनिखायनो जाय बुस्थुखौ नों मोनथिया, जाय बुस्थुआव नोङो मानसिया बेवहाय नों गैया, होमबा नोंखौलाय आंनो मानो नों मानसिखौ नोङो डिमटिभेट खालामग्रा, नों सोद्रोमाखौ बे लाइभ सेसनाव मानो नों थानाय थाइजों खोथा गैया, देट्स वाइ आइ ब्लक इउ। माबा मोनसे गोरोन्थि जादों नामा रायजो राजा नोंथांमोन, आंनि लोगो फंबाय बिनानाव? माबा मोनसे गोरोन्थि जादों नामा? फलबस जीवन 35 लाख सोद्रोमा दं, मोर देन जोंहा बर' सोद्रोमाफ्रा। बेयावहाय जोङो सोर मा मावदों, सोर एक्टर एक्ट्रेस जों बेखौ नुयो, सिनायो, काउन्ट खालामनो हायो, साननो हायो। बिनिखायनो गुबुनखौ जाज खालामनायाबो बिराद इजि। थेंक इउ गाइस, भिडिअखौ नायनायनि थाखाय।